दिनै आबसु आरो प्रमद बर'नि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै बिथांमोना 11 बोसोर रायजो राजाफोरखौ एबा गोरिब गुन्द्राफोरखौ आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय गोबां मुंख्लं खालामबोबाय। आलादा रायजो सेपारेट स्टेट मोनगोन होननानै कन्टिनिउअसलि मुभमेन्ट खालामबोबाय। जोंबो सापर्ट खालामदों, गोबां जोंनि रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामदों। नाथाय दिनै आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ मा गोसो लानानै दिनै बेबायदि बिटिआर सुक्ति खालामनानै बिथाङा बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौ टटेलि बिटिआर एकर्ड खालामनानै एबा पिस एकर्ड खालामनानै डेस्ट्रय खालामदों। दिनै बिथाङा सासे जुदि गोख्रों नेताब्ला दिनैनि दिनाव बिथाङा बेबायदि खालामनाय नङामोन। बिथाङा जुदि बर' हारिनि थाखाय जुदि सैथो गोसो लानानै जुदि जांख्रिखांदोंमोनब्ला दिनैनि दिनाव गेजेर ससेयाव बर'नि जि सिमां दंमोन आलादा रायजो सेपारेट स्टेट एबा स्टेटहुड सोरजिनायनि बिनि सिमांखौ बियो बेबायदि खालामनाय नङामोन। गमामायैनो जुदि बिथाङा गोसो गोथौयै एबा गोसो मोदोम जिउ होनानै जुदि मुभमेन्ट खालाममारदोंमोनब्ला गेजेर ससेयाव बिथाङा बेबायदि साडेनलि बेबायदि एकर्ड खालामनाय नङामोन। खालामदोंबो खालामदों एकर्डखौ दिल्लीयाव दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्ड नांलिया होननानैसो साइन खालामनानै फैदों रायजो राजाफोर। फ्रम टुडे वी डोंट वान्ट बड'लेण्ड फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैदों। दिनै आं रायजो राजाफोरनो बेखौ इन्टारप्रिटेसन खालामनो सानदों। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बुजियाखै। दिनै जोंहा बिटिआर मोननानै गोबां बारायनांगौमोन, मर फाइनेन्सियेल मर एडमिनिस्ट्रेटिभ जागोन होननानै बुंदोंमोन। बे एकर्डनि गेजेरजोंनो सोरबा एसपिडिसिफोरखौ जुदि जोंनि बर' हारिनि गेजेराव इनाय अनागारि खालामोब्ला, जोंखौ जुदि डमिनेट खालामोब्ला, जोंखौ एक्सप्लइटिं खालामोब्ला जों सहायनानै थानो हानाय नङा। बे एकर्डनि गेजेरजों जों गोसोबायदि जोङो दिनै सालायनो हासिगोन, सोलिनो हासिगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना मोनसे टाइमाव बुंबावदोंमोन, इउपिपिएलनि दुगामाराफ्रा आरो आबसुनि दुगामाराफ्रा बुंदोंमोन बिटिआर मोननानै जोंहा फुल फ्लेजेड खालामनो हानाय केपासिटिस मोनबाय। आरो लोगोफोर बिथांमोना दिनैनि दिनाव बड'लेण्ड नांला होननानै बुंखाबाय। बेखौ अलरेडि रायजो राजाफ्रा बयबो मिन्थिगौ। दिनै नोंथांमोना जुदि बड'लेण्ड बिनो हायाब्ला आबसुनि नेताफोर आरो इउपिपिएलनि नेताफोर नोंथांमोना जुदि बड'लेण्ड बिनो हामारलाब्ला जिरायनानै सिरि था, फैसाया खामाय, जा लों, उन्दु दलद था। सोरनिबा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय आलादा रायजोनि थाखाय जायखि एनि पार्टि फैया मानो मुभमेन्ट खालामनो गोसो जादों बा बर'नि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो एबा कन्टिनिउ खालामनो बिथांमोना ओंखारबोदों। बिथांमोनखौ हायोब्ला इनकारेजसो होनांगौ, वेलकामसो खालामनांगौ। दिनै नोंथांमोना मा होबथा मा बेफोरलाय? दिस इज वाट काइन्ड अफ पलिटिक्स प्रमद बर' आरो दिपेन बर', जायनि थाखाय नोंथांमोना बड'लेण्डखौ नांला होननानै फैदों। बे बड'लेण्ड बुस्थुआ दोनथ' जाग्रा बुस्थु नङा। लाजि गैयिफ्रा बुङो जोङो बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दोंसोनो। मुभमेन्टआ इजि नामा? मुभमेन्ट इज नट इजि। दिस इज नट इजि। दिपेन बर', प्रमद बर', आबसुनि लेखा गोरोंफोर, नोंसोरबायदि गोरों गोरा थानानै दिनै जोंनि इन्डिभिफ्राबो थगायजाबाय। बर'नि जि सिमां दंमोन गोथां जारिमिन, बे गोथां जारिमिनाबो दिनै बे एकर्डनि गेजेरजोंनो बरबाद जाजोब्बाय, डेस्ट्रय जाबाय। गोबां मिजिं सिमां लादोंमोन, गोबां एक्सपेक्टेसन खालामदोंमोन जोङो बर' रायजो राजाफ्रा। मा दोरखार दङमोन रोजा रोजा बर' फिसाफोरा सेक्रिफाइस जानांगौनि मा दोरखार दंमोन? गावनि भेलुएबल लाइफखौ हाग्रा बंग्रा थानानै दै गरदसे लोंनानै बिस्कुट पाकेटसे जानानै बिथांमोना खाथिनांगौ, सेक्रिफाइस खालामनांगौनि मा दोरखार दङमोन? प्रमद बर', नोंथाङानो थैजासिम बिटिसिनि सिएम जागौमोन। बेनो फार्स्ट, बेनो लास्ट। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा जेरैबायदि थगायदों, बे थगायनायनि खिथेरखौ नोंथाङा 2 बोसोरनि उनाव मोनजागोन। आरो थैलाय उजिलाय जिन्दगिबो पलिटिसियान जानो सिमां दा नुखासै नोङो प्रमद बर', बुजिबाय? बे रोखा। आरो रायजो राजाफोरखौ बिटिआर मोनबाय होननानैबो थगायबाय। आरो बिटिआर मोनखांनानै जेबो होनायासै। अब्ला नोंथांमोना आफ्टार 2 इयार्सनि उनाव रायजो राजाफोरखौ केम्पिं खालामनानै मा थगायबावगोन? गामि ओनसोलाव थांनानै मा पलिटिक्स खालामबावगोन? माबायदि स्ट्रेटेजि लागोन? माबायदि रल प्ले खालामगोन? नोंथांमोना सानबाबो सानख'नो हायाखै दिनैनि दिनाव। आरो थैलाय उजिलाय नोंथांमोना जिन्दगिबो आरो 2 बोसोरनि उनाव इलेक्सन गेलेनो नोंथांमोना सिमां दा सुजु। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव अबियासलि रायजो राजाफ्रा बुंखागोन नोंथांमोना पावाराव फैनायनि सिगां माने
डिउरिं दा इलेक्शन केम्पिं गोबां गिदिर गिदिर स्टुडेन्ट सोदोंमोन दुगामारा खोथा बुंदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो एनिहाव रायजो राजाफोरनो 75,000 करि होगोन न'खर न'खर साख्रि होगोन बेफोर खोथा नामा मोनसे गासिबो दिनैनि दिनाव मोनसेबो खामानियानो जायाखै एभ्रिथिं इज आनसाक्सेसफुल आरो जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो नोंथांमोनाबो कनसियासनेस जानाया मोजां दिनै आबसुआनो इउपिपिएल आबसु देयर इज नो डिफारेन्सिएशन बिटुइन आबसु एन्ड इउपिपिएल सेम थिंस आबसुनि खोथाखौ जिन्दिगिबो दा फोथाय बिथांमोननि जि खोथा आनबिलिभेबल फोथायजाया ओंखायनो लोगोफोर कनसियास जा थेंक इउ